सानसे दिनैबो बन लायदोंमोन हास'नानै हाजिराफोरजों रोगाफाबाय गाख्लायगासिनो दा ट्रेक्टर गंसे हा गाख्लायगासिनो दा नैसे ट्रेक्टर गंनै दं बेहाय बना गोगोम बुरजा जाबाय सोरबाफोर बन बायनोबा कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय लांफैनो हागोन जोंनाव गारि सिननानै हरगोन आरो बेखौ नैबे दालाय गोजा बेयो आरो ट्रेक्टर गंसे जाबावगोन ट्रेक्टर गंब्रै जाबाय गासै जाबखो लाबोदों नाय नै धनिस्काया नुवाखै मादि गेलेयो जा मानामुनि खाफैदों एसे दा हराव नाजों जानो ओमफ्राय नै जायगा थाइसेयावनो थाया मायावबा रायलायहैगासिनो र' एसे खाथियाव थांनो सिरि मा गैला मा नागिरदों नोंलाय हो आयु हाबाब ओरै नाहरलाय नायनो ब्रो गन्थ'आव माबा बानाय नुदां होनगालाय मा आच्छा होनलाय ओइ धनिस्का मैगं खाफाग्रा हिन्जावा नै थ' लोगोफोर न'आव जिराय बिदि रां मोनबाय थायोब्ला मा नांगौ नोंथांमोनाबो जेबो जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया दसे 10 मिनिट बा 20 मिनिटसो टाइम होनानै नोंथांमोना गेम गेलेब्ला नोंथांमोना बेबायदि फैसा खामायनो हागोन दैलि न'आव जिरायनो बिनि थाखाय नोंथांमोना जेबो जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक मोनगोन नोंथांमोना बे लिंकआव थांनानै बे एप्सखौ डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनानै बे एप्सनि सिङाव अनलाइन गेम गेलेब्लानो रोजा रां खामायबाय थानो हागोन आरोना बेखौ बोरैहाय गेलेनांगौ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आं दा एप्सनि सिङाव हाबबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना आइडि नाम्बाराव थुनानै मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रोबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोना नैबेहाय भिआइपिआव थुनानै नोंथांमोना दैलि साइन आप बनास मोननो हागोन डे 1 डे 2 डे 3 बिदिनो नोंथांमोना क्लेम खालामलांबाय थाब्लानो जाबाय नैबेहाय नटिस होखानाय दङ नैबे नटिसआव थुनानै नायनो हागोन नोंथांमोना वेलकाम रिसार्ज बनास मोननो हागोन बेहाय नोंथांमोना 100 रुपिसनि रिसार्ज खालामब्ला 100 रुपिस बनास मोननो हागोन बिदिनो 1000 खालामब्ला 300 रुपिस नैबेहाय टाइम लिमिट होखानाय दङ 9 AM to 2 PM नि गेजेराव खालामब्ला नोंथांमोना 500 नि रिसार्ज खालामब्ला 50 रुपिस 1000 नि खालामब्ला 100 रुपिस बेफोरबायदि रिसार्ज अफारखौ मोननो हागोन आरोना नोंथांमोना टाइम लिमिटआव खालामब्ला बेनिफ्राय नोंथांमोना नैबे शपआव थांनानै फार्स्ट रिसार्ज खालामग्रोनानै लाबानो जाबाय 10 रुपिसनि हायो 50 रुपिसनि हायो 100 रुपिसनि हायो 200 रुपिसनि हायो 300 नि हायो 500 नि हायो 1000 नि हायो 3000 नि हायो नोंथांमोना जेसेबां रिसार्ज नांगौ नोंथांमोना खालामनानै लाग्रोदो आं 1000 नि रिसार्ज खालामखाबाय दायो गेम गेलेनायनि सिगां नोंथांमोना नैबे नायनो हागोन ड्रागन भार्सेस टाइगार स्पर्ट्सनि दङ 7 आप डाउन माइन्सनि दङ कार दं क्रास दं ब्लेक जेक दं टिन पार्टी आन्डार बाहार लुडु नोंथांमोना जि गेमखौ गेलेनो गोसो बेखौनो गेलेब्लानो जाबाय आं दायो सबसे इजि ड्रागन भार्सेस टाइगारखौ गेलेनानै देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आं दायो ड्रागन भार्सेस टाइगाराव थुबाय बेनिफ्राय प्लेनाव थुबाय आङो दायो गेमा स्टार्ट जाबाय नोंथांमोना नायनो हागोन आङो दायो ड्रागन टिक 100 रुपिस होबाय नोंथांमोना नायनो हागोन दसे उनाव रिजाल्टखौ आं दायो ड्रागन टिक होनायाव जेनबाय लगे माइनास 100 रुपिस बेनिफ्राय आं एबार बांसिन होबावनोसै आं दायो ड्रागन टिक 100 रुपिस होनायाव जेनबाय नालाय एबार बेनिफ्राय बांसिन होनोसै आङो एबारबो ड्रागन टिकनो होगोन आङो एबार आं 500 रुपिस होनोसै नोंथांमोना नायनो हागोन नै आं 500 रुपिस होबाय नायदो नोंथांमोना आङो दायो लगे 500 होनायाव लगे देरहानो हाबाय आङो एबार आङो लास्ट गेम गेलेबावनोसै लोगोफोर एबारबो आङो ड्रागनखौनो देरहाबावगोन बायदि मोनदों एबार आङो ड्रागन टिकनो 100 रुपिस होबावनोसै नायदो लोगोफोर आङो ड्रागन टिकनो 100 रुपिस होबाय लगे देरहामारबायबो नायदो नोंथांमोना रिजाल्टखौ बेनिफ्राय आं दायो देरहानाय रांखौ उइद्र खालामसै बेनि थाखाय नोंथांमोना जेबो जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया गोजौआव बिफोरबायदियाव थुनानै लबियाव थुदो बेनिफ्राय डाइरेक्टलि उइद्र अपसन दंखायो बेहाय थुनानै नोंथांमोना UPI ID एड खालामनांगोन आं दायो बेंक एकाउन्ट एड खालामखानायखा बेंक एकाउन्टजों आङो उइद्र खालामजोबसै नैबे एमाउन्टखौ लिरबाय आङो
233 बेनिफ्राय आङो डाइरेक्टलि उइद्र थुना होबाय नै नायदो नोंथांमोना लगे लगे साक्सेसफुल जाबायानो बेनिफ्राय आंनि उइद्र रेकर्डखौ नायनो हागोन नोंथांमोना आङो दिनैसिम बे गेमाव बेसेबां रां खामायनो हागोन नोंथांमोना नायनो हागोन नै गारबो जादों सनायानो आयै देगोल देगोल दा आयै गखा हा थाबायबो फैदो फै सना फै आंनि फैदा आंनि गैया नै धनिस्काया नाराबारियाव फै सना फै गावनि आथिङाव जिगाब सिथाबदोंबा जोद्लारलायो खिथुनिसो फैदा लोगो आयै गारबो जादोंहाय फैदो फै सना फै फैबाय थाबाय मोनफैथारसिगोन फैदो फै मानै लाथारदों मानै आयै दे उच्चा गग' लायनोसै गग' फैदो बबेथिं थांखो नै एखायसो आबैया इलाय बिथिं फै ओरै फै नै ओरै फै बबेथिं थांखो नै एखे मेयाव दङ गैया फै जारि फिथाइ खानो थांदों जारि फिथाइ खालायबावो नै रावबो बिदि दुब्लि बारियाव हगारनाय नङानदां जोंहा हगारोहाय जोंहा थाबाय रोंनायनि दुब्लि बारियाव हगारनायसो थाबाय रोंनाय जोंना नाराबारियावसो थाबायो सिलायाव थाबाया फैदो सना फैदो आबै फैदो आंनि फैदो फै मा सना दुब्लिदा गैला न' मासे न' आगङा माबासो नागिरो बिना जारि फिथाइसो मा दोला मालाय खानायखौ लायो आं गैला मा होनदों गैला मा गैला मा होनदो जानोसै देलाय गैया होनलाय आयै थाइसे ओंखारदों नामासै थाइसे आंनिसो हट आंनि गैया अबेखौ नों संहैथां होनबासो जागोन आं दे नै धनिस्काया गाज्रि जाथारबाय नै लांफै हनै लांफै हनै नै फैदो लांफै नै ओइ मिलिया हनै नै मिलिया ओइ नै बोरमाखौ जि मोजां मोनो जि होसोनो नै नायलाय धनिस्काया अमाखौ होसोलांगासिनो नै अमा फिसाजों थांदों नै होनद'इ नै थांद'
फैद' हान नै नावलाय धनिष्का अ हासुहैबायबो दाय हासुबायसो आइ गारजि नै नै इदि खालाम नै धनिष्का नै होन दे होनलाय अ खारजोब्बायसो नै खारजोब्बायसो अ बोरो मोनासै खारजोब्बाय फैदो थांसै औवा थांसै फैदो फै बा होनसै फैदो बायनोसै औवा थांसै फैदो नै बाबा फैगौसो नै बाबा ओइ नै नावलाय जालु खाग्रा फैगौ ओइ नै ओइ मारामा फैद' आया आयु खारदो मा खालामदों नोंलाय मा जायाखै हाबाय मा मा ओंख्रि नों मा खालामदों मैगं सायनो रोंलायथारबायलै जोंना धनिष्काया लाइ मैगं सायदों धनिष्काया होनलाय सोरबा जानोबा फै धनिष्का लाइ मैगं सायनायखौ लोगोफोर नै धनिष्का हाय होनलाय नै ओइ नै हाय होनलाय नावलाय नै ओइ नै हाय होनदे हाय होनलाय दिनै बोलो होदों सिफ्लेजोब्बाय